Bye bye. Nóng tờ bò. 가르쳐 치kan 좀. 비버. 시작. 안 보는 대로. Maya. Mini tau lên mini tau. Hay là con. Agla. Agla le. Lama mobile lama joldi. Ini खुन्थेंलाबायनो नागिरो गावनो. लाबलाय. नै जिप गारिया नोंना. लाबो. जट. Thank you होनलाय दे. होद नै सुनिरामा फन हरदों होनलाय नै. नोंनि लोगो सुनिरामा फन हरदोंनो. हमलायनो. हेलौ होन. दानबाय. नोंनि लोगोआ फन हरदोंमोनलै सुनिरामा. हेलौ. नै बिथाङा बिराद बेस्थ' गेलेनायाव. दा हरफिनगोन दे नै मानिथाराखै नोंनि लोगोआ. सुनिरो मानिथाराखै नोंनि लोगोआ. Hello everyone. Good morning. सोर मा खालामदों कमेन्ट हरदो. बिथाङा गेलेगासिनो जोंना. माया नांथाबाय ने. Cute girl. MN Bodo Vlog मा खालामदों ब्र'? जाखांबाय नामा फुंनि?
थिबाय नांथायो थि ए राम जाना होगोन दे नोंजों माथो थांदोंलाय ओइ सेन्देलाबो आंना सेन्देलखौ ओइलाय फैबाय दा नांथा आथिं मान थांदों ओरै मा ओंख्रि जानाय एम बड' ब्लग लाफा वाव मासि गोथाव लाफाजों माजों लाफाजों नाजों बिराद गोथाव जायो हेलौ मा हेलौबो होनालै गोमा जेबो गैया औ लाफा गोजा होनबा मा खालामदों दालाय एम बड' ब्लग संसार दैमा ब्र गोलैबाय माया गोलैखो माया गोलैयाखै गैया जाखांबाय होनदो लाल पाटा इरफाय सोर सोर अन दं कमेन्ट खालामदो लोगोफोर फंबायमोन आदामोन बाजैमोन कमेन्ट खालामदो सोर सोर अन दं माया गाखो माया दाम दे डीजे दाम डीजे वाला गाना बजा दो ए डीजे को दाम रोङालां दामनो नोंनि डीजे कब्राखौ हा डीजे कब्राखौ दामब्र आंनि जिउनि मोनफ्रोम गोजौलांबाय आं दिनै सिमांफोरनि लैथोआव आं जेरावनो
माया नांथाबाय कमेन्ट खालामदो गाइसमोन माथो सिरि सिरि थायो गावस्रा बरिं नांलायलाङो बेखायनो बरिं मोनो कमेन्ट हराबा गावस्रा मा ओंख्रि जाखो सोर सोर कमेन्टआव खोन्थाहरदो गोथाव गोथाव जाथारदोंदां गावस्रा माइ गैला ओइ नोंनि मबाइलाव हरदो आं रायलायहरनोसै भिडिअ मोनसे इडिट खालामनो दंमोनलै हगारनाय जायाखै दाहायफोर इडिट खालामना हगारगोन र' दाखालि शुट खालामना दोनदोंमोन मोनसे भिडिअ गेलेथोंलै गेबल' गेलेथों इयो हे टाइमा 10ता 11 जासिगोन नम्बर